खुलुमबाय इनसाइडेनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाटासिपुर जौमा फरायसालियाव दिनै नैथि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि जानानै थाङो। दिनैनि गोदान फरायसा बरायनाय बे हाबाफारियाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय प्रफेसर भुपेन नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। बाटासिपुर कलेजनि जि एनभारनमेन्ट बे एनभारनमेन्टआ खुबै मोजां स्टुडेन्टफ्रा बिसेस करि क'अपारेटिभ आरो जिहेतु बाटासिपुर बे एरियायाव फरायसा गैयामोन गोदानै कलेज गायसननाय बिसिनि गोसो सिङाव दा कलेज फरायनायनि मोनसे जावरिखांनाया नुजाफैदों। दा बिनिनो नेरसोनखौ दिनैनि मिटिङावबो नुजाफैनायखौ नुनो मोनो। बेयाव बाटासिपुर कलेजनि जि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारफ्रा थोजासे नङियावबो खाथि खालायाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन कलेज थानानैबो बे जायगानि कलेजाव फरायनानै बिसोर गाव गावनि बिमा बिफाफोरनि रांखान्थियारि बिथिंखौ जौगाखांहोनायजों लोगोसे गावसिनि जि थांखि होसोनाय खामानि दङ बे खामानियाव जाफुंसार जानो नाजादों आरो स्टुडेन्टफोरनि जि गोसो थुलुंगाखांनाय बे थुलुंगाखांनायखौ आं मोजां मोनदों। दस्रा गिदिर गिदिर कलेज मुंदांखा कलेजफोराव थाङोबा डिसिप्लिन होननाय खोथाया बिसिनाव खुब खम नुनो मोनो। खिन्थु दिनै बेयाव आं फैनानै नुदों खेलेबलेबखाय एसे खम स्टुडेन्टखाय बयबो ज' जाजाय गावबागाव जि बिबान मोनदों गावबागाव जि दायित्व दङ बेफोरखौ मावनानै आरिनानै स्टुडेन्टफोराबो कमन स्टुडेन्टआ डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै माबादों आरो एसे एनै इन्टारेक्सन खालामनानै नि गेजेरजों आं हमदांनो हादों मानसिफोरा खुब क'अपारेटिभ रोंनो जोंनि ट्रेडिसनेल जे वान वे टिचिं सिस्टेम दङ बे मेथडनिफ्राय हयथ' बिसोर एसे खाबु मोनोबानो इन्टारेक्टिभ सेसननि गेजेरजों बेफोरखौ खालामनो इच्छा दङ होननानै आं हमदांखांनो मोनदों आरो मिजिंथिदों बे फैगौ रिजाल्टफोराव बाटासिपुर कलेजनि रिजाल्टफोरा साबसिननि सायाव साबसिन मोजां जागोन होननानै आं मिजिंथिदों। लोगोसेनो बे एखे हाबाफारियावनो मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारियाबो बाहागो लानानै बर' बिजोंनि आथिखाल सोलिबाय थानाय जेंनानि सायाव ओरैबायदि बुङो। दाख्लैबावै जि ओंखारनाय बर' बिजों बिटिआरआव जि होदोंमोन नटिस बेखौ जोङो दुलाराय फरायसाफोरनिफ्राय गोजौआव जों लिरना हरबाय अलरेडि दा बेजों लोगोसे जोंनाव एप्लिकेसनबो हरबाय बिथांमोना बेखौ सावरायगोन जों एमएलए बिथांमोनखौबो जों खावलायदों बिथांमोनखौ सावरायगोन आरोबाव फिन जोंनिफ्राय मैया जों केबिनेटआव रायलायदों टिम मोनसे थाबैनो जोंनिया बे लोगो हमहैगोन आसाम सरकारखौ खनसे लोगो हमनायनि बाटासिपुराव बेयाव जों दाबियाथ' जेरैखिजाया बर' बिजोङा नन बिटिआरआव गासैयावबो बे जाजोबनांगौ दुलाराय बर' फरायसाफोर बेखौनो जानायखौ लुबैयो। दिनै बे जि आंखौ लेंहैबा बेयाव आलासि नांगौ होननानै लेंहैनायावसो आं मिथिदों जे बाटासिपुराव कलेज जायगायाव फरायसालिखौ जाबायबा हामबाय फरायसाफोरा दिनै बेयाव फरायनो थाखाय सुबिदा मोजां खोथा। दा जोङो थांनांगौ जाबाय एलकेडियाव उदालगुरि कलेजाव टंलायाव बाटासिपुर कलेज दा जोंनि न'खरनि फाइनान्सियेल साउन्डआबोथ' मोजां नङा बेनि थाखाय गोबां फरायसाफ्रा कलेज फरायनो सानदोंमोनबाबो खिन्थु न'खरनि माखासे उसुबिदानि फरायलासिनो थानो गोनां जादोंमोन नाथाय नैबे फरायसालिमाया जेब्ला खुलिनायनिफ्राय गोबां फरायसाफोरा दिनै फरायनो हासिगोन आरो फरायना बेनिफ्राय हयथ' ग्रेजुवेसना जागोन बेजों लोगोसे खोनायाखैबा बे जादों जिसु ख्रिस्ट'आ जेराव जोनोम जादों बे जायगायानो बेथेलहेम मोसौ गलियाव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादों। जोनोम जानायखाय बेथेलहेम होननाय जायगायाव जिसु ख्रिस्ट' बायदि धोरोम गुरुआ जोनोम जानायखाय बे जायगाखौ गोथार थिलि होननानै बुहुमनि गासैबो धोरोमनि मानसिफोरानो गनायो। मोनसे खालामो आं बेखौ रायजो राजाखौ खावलायगोन।